नोंथांमोन बे बादायारि जुगाव नै मोसौ गारिजों हिनजाव गोदान लायनाय नुथाय नोंथांमोन एसे समायना जादों नोंथांमोना नायलांनो हागोन एसेबां समायना जादों मोसौ गारिजों जायफोरा भाबिदोंमोन निजिनि जिउ जारिमिनखौ खेबसेल' हाबा जायो नङा होनबा नोंथांमोन खेबसेल' बे हाबा जानायाव माबोरै आनकमनै दिन्थिलांनो हागोन माबोरै उनाव जेन गथ' गथाया नुनो हायो थिग बेबायदिनो मानसिफ्रा आनकमनै निजिनि जारिमिनखौ सोरजिना गालांनो थाखाय मोनसे फावथिना दिन्थिलांनो हाबा मोजां जायो आरोना बे थिग बेबायदिनो मोसौ गारिजों हिनजाव गोदान लायनायखौ नुथायखौ नुनो मोनदों आरोना नोंथांमोना ससे नायलांबानो जाबाय गाड़ी आगे बढ़ाओ खावख्लासोबा गामिनि रायजो आफादनिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय देग्लाय बे दिनै लिरदां बर'नि हाबा दा बे हाबाखौ गामिनि रायजो आफादनि नाजानायावहा देग्लाय जाबायदि मोनसे गोजाम गोदोनि जायखौ जों सैगारि होननानै बुङोमोन आबै आबौमोना गोदो जेनेबा जों खोनानो मोन्दोंमोन बेबायदि सैगारिजों खैना लाबोयो होननानै देग्लाय जों बेखौनो जोंनि हारिमुखौ जों बुथुमनो नाजादों आरो जों गोजोननाय मोन्दों दिनै बयबो गामिनि रायजो राजाफोराहै बे सैगारिजों लोगोसे लामा लामाबो थाबायफोनानै माने बयबो माने दिनै लायनो थांदों जोंहा जोबोद गोजोननाय दङ दा खावख्लासोबा नैबे मोनसे गोदान मोनसे नियमखौ हारिमु बुरखांनायखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों जेन इयुनावबो जेन माने जाहाथे माने जोंनि बे हारिमुखौहै जोंनि बर'फ्रा फिन माने आजावफिननो हायो बेखौनो जों माने दिनै फोरमायबाय आरो जोंनि गोजोननायखौ फोरमायबाय